बे सोरामुजु थिएटारा 1977 1975 इयाव आं जन्म होदोंमोन। गामिया जाबाय लेसेरा, पाठशालानिफ्राय खोलाहा 6 किल'मिटार गोजानाव। दा इयाव जन्म होनानै दिनै बहुद खस्थ'नि गेजेरजोंबाबो आं दिनै 48 बोसोर आथिं होबाय, गोलैफैबाय, आगान होबाय। गतिके बेयाव बेनि गेजेरावथ' जथेस्थ' खस्थ' थाखागोनानोखा। मोनसे अनुष्ठान जुदि गायसननो गोनांब्ला, दैदेननो गोनांब्ला खस्थ' थाखागोन। थांनाय बोसोर कर'नायावथ' सोलिनो हायाना, सोलिनो हायाखै होननांगौ भुल गैया। ओरैनो जाब्बा जुब्बा खालामनानै मोनसे मोननै बेन्डार गायदो, गायनानै आरो ज्राब दोनबाय। कमप्लिट सोलायनो हायाखै। दा बिदि थेवबो सोलिदोंमोन आरो थांनाय बोसोरावबो। 10 लाख रांखौ आं मोनासै, मानोना आंबो दरखास्त' होदोंमोन। खिन्थु आंनो मानो होदिया आं बुजिना मोनासै। जानाय एसामिस थिएटार एसे 17थाया मोननायसै, आंनिया गोमादो। मोनासै आं। जाहोनखौ मा होननानै सानो? हा? जाहोनखौ मा होननानै सानो? मानो माने खोन्थानो हादों आंबोथ' होदो, मानो होदिया आंनो बेखौ आं मिथिसलिया आरो। सरकारखौ मा खावलायो? सरकारखौ खावलायनो माने दाथ' आं द्वितीयबार खावलायो, जाहाथे आंनोबो एसे एला द्वितीयबाराव होयो बेखौ सानदों। आरो गोदानै आं नथि पत्रखौ नांगौ जमा होगोन। जमा होनायनि उनाव बिथांमोना आंखौ मा हय खालामो, बर' हिसाबैसो माबा बेलेग सानखो ना मा सानखो आं बुजिना मोनलिया आरो। दा जेन' इसोरखौ आं सिन्था खालामदो जे जोंहा असम सरकारा होआखैबाबो दिनै बर' सरकार दं। बर' सरकारा जुदि अनोब्ला होमबानो सोरामुजु थिएटारा थांनानै थागोन। मानो होनोब्ला जुदि एसामिस थिएटारा जुदि 17टा थिएटारनो जुदि 10 लाखै होनो हायोब्ला, बर'नि भितराव एकमात्र सोरामुजु थिएटार, बे थिएटार मोनसेखौ दिनै जोंनि बर' समाजनि गोलाव गेदेर मानसिफोरा मानो दिनै नायफिना? आंथ' मथा मथि हारसिं हिसाबै बे कालसारनि थाखा फैनायखौ आं 10 लाख नङा, बेनि अभारसो मोननांगौ बर' हिसाबै। कालसाराव थाखा फैसा फैनाय हासै बर'फोराथ' होनांगौ आंनो, खिन्थु दा बर'फोरा आंखौ दाबो नायफिनाखै होनना बुंबाबो खुनु गोरोन्थि गैया आरो बांद्राय बुंनाय जाया। लादों सिन्दुर, सोर आंनि आफा, बेनिफ्राय दा लाबाय मन्दिरानि मोदै, बे गांथां लानानै देग्लाय ओंखारबोदों आरो। साबसिन नायजाब हिसाबै माबा नायजाबा सिनायथि? साबसिन बुस्थुखौ बाबा आं दा एख' बुंनो हाया, हयथ' रायजो राजानि सायावसो। बबे गांसेखौ मोजां मोनो रायजो राजायासो मिथिगौ। आरो बेखौ आं हामदो, बे गाज्रि जादों बेखौ बुंनो हाया बाबा, रायजोआसो नायगोन। रायजोनि अनसायनायखौ माबायदि मोनदों? रायजोनि अनसायनायाथ' दा लादो, जथेस्थ' मोजाङैनो लादो। कर'नाबाबो मोजाङैनो जिखिनि पेन्डेल थांबाय, रायजोफ्रा मोजाङैनो लादो। दिनै 15टा माबा पेन्डेल जाबाय, माने 15टा पेन्डेल जाबाय। जिखिनि मोन्दों माने बहुत सापर्ट मोन्दों, लैहोर माने जेसेबां माने लकडाउन हिसाबै फैगोनखौ जों आसा खालामाखैमोन। माने ओरैबायदि सापर्ट खालामदों, जों गोजोननाय मोन्दों आरो। माने मोनफ्रोमबो पेन्डेलाव जोंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों, बयबो फैदों आरो बहुत मानसि जादों। माने मोनफ्रोम पेन्डेलावबो मानसि जादों आरो बहुत सापर्ट खालामदों। मोनफ्रोमबो पेन्डेलाव जोंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों, बयबो फैदों आरो बहुत मानसि जादों। माने मोनफ्रोम पेन्डेलावबो मानसि जादों आरो बहुत सापर्ट खालामदों। बेनि थाखाय आं माने रायजोफोरखौ धन्यबाद होयो आरो, माने थेंक इउ बावो। बिदिनो जोंखौ थुलुंगा होयो, मानो होनबा जोंथ' बयबो कालसारनि मानसियानो, जेनेबा कालसारखौ फोथांनो थाखायसो आवगायबोयो नङा होमबा? बेनिखायनो जेनेबा जोंखौ बिदि थुलुंगा होबाय थाथों। जेरै बे जेनेबा थिएटाराहाय, सोरामुजु थिएटाराहाय दिनै चन्द्रकान्त मोसाहारि आयंआ जेनेबा जेरै 48 बोसोर दैदेनबोबाय, जेन बिदि आवगायावबो जेन बिब्दिनो दैदेनबाय थाथों, दैदेननो हालांथों। बेखिनिखौ जेनेबा सुबुं समाजा जोंखौ अनसायनाय होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो होदोंबो आरो होबाय थाथोंखौ आं आसा खालामो आरो। जेरै आसाम सरकारनिफ्राय जेरै एसामिस थिएटाराव जेरै होदों, जोंनि बर' थिएटारा जेनेबा दिनैसिम जेसेबां थिएटार ओंखारदों मालाबाबो माने लास्टिं जाना थायाखै। माने जा मोनसे दं बे सोरामुजु थिएटारानो दङ। बेखायनो आंनि खावलायनाय जेसेबां गोदोर सारफोर दङ, बिसोर जेन अनसायो जोंनि सोरामुजु थिएटारखौ जे आजावना लायो आरो जोंखौ जे सापर्ट खालामो, अनसायनायखौ जे जोंनोबो होयो। आयं चन्द्रकान्त मोसाहारिजों जे कानेक्ट खालामनानै जे जेनेबा बेफोर अनसुंथाइफोरखौ जेन होयो, आं बेखौनो लुगैयो। मानो होनोबा नोंथांमोना अननायजोंसो जों माने फोथांना लाखिनो हागोन हारिमुखौ। बेनिखायनो बर' हारियाबो जौगानांगौ, गुबुन हारिया जेरै जौगालांदों बिदि नङा जे बिसोर हारिल' जौगानाङा, बिदि नङा। बिसोरबो जौगानांगौ, जोंनाबो जौगानांगौ, थुलुंगा होलायनांगोन, होमबासो जों जौगानो हागोन। आं बेखौनो खावलायो।